खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारि लानायाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आंनि मुङा थरायना सरमिला दैमारि, जिला धेमाजि, बियाब सिमेन्ट, दिंखन ख। मेथाइनि गिबि सिरि हे आफा बोराइ बाथौ। हे आफा बोराइ बाथौ, नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि सेराव। नोंखौनो हांख्रायो जों आफा खेराइसालियाव। सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो। सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो। मोजांखौ अनसायनाय, गाज्रिखौ मुगैनाय साननाय होदो आफा जोंनि गोसोआव। गोथारखौ बजबनाय, गिनायखौ गारनाय गियान होदो आफा जोंनि सोलेराव, जोंनि गोरबोआव। नों बिफाया दान्दिसे जोंजों नुजाफैनानै। नों बिफाया दान्दिसे जोंजों नुजाफैनानै। हे आफा बोराइ बाथौ, नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि सेराव। नोंखौनो हांख्रायो जों आफा खेराइसालियाव। सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो। सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो।